थास' आथिं खाबाय ओमफ्राय थास' रुबाय ओमफ्राय ओंख्रि जाबाय ओमफ्राय रुनानै दा सायबाय ओंखाम जाखांबाय जिरायनानै आच्छा ओंखाम जाखांबाय जोबोद खस्थ' मोनदों थोरसि सुखांबाय मेंबाबो जिरायनो मोना थास' सायनो मोनलायबाय दा मोनानि ओंख्रिनि दा माजों जागोन बेखौ थास'जों माजों बा जिथ' बेदर एवनाय दंखायो ओमफ्राय इजों जानोसै इजों जानोसै आरो नोंसोरो दा नोंथांमोना बेयाव नोंसोर सानैया बे मबाइलाव नायग्राफोरखौ थगायनानै माबादि मोनदों नोंसोर मादि मोनदों दा थगायनानै जोंनि बे इउटिउब चेनेलाव गोजोननाय मोनदों थगायनानै गोसोखौ गोजोननाय मोनदों खिन्थाफिनबाय आं थाइजौ खान्थाल लाबाखै थगायदोंसो दा ओमफ्राय दाहाय लाबा बा ना गोरानबो मोनजाया बा आं गोरान बाथोनखौनो मोनजाबावा आरो अमा बेदर लोगोफोर जों सानाय नाजोंसो जाबाय थायो बिसोरो बा जों सानफ्रामबो फुङाव मानै माथाम लाबोबाय थायो मा मोनो लाबो माबा मोनदों माबा मोननो बेजों जालायबाय आरो सानानै गारबोदोंमोन ओमफ्राय थास'जों जानो हागौ वाव बे थास' जानोसै हेल' गाइस मोनजालायनांगौब्रा नोङो मिथिबाय हेल' गाइस मोन सो हेलो ब्रो गुड मॉर्निंग एंड वेलकम बैक टू माय न्यू अनदर ब्लॉग सो गाइस अभी हम निकल चुके हैं नए ब्लॉग्स के लिए भाई 2 दिन 3 दिन तो हो चुका था तब ना मैं ब्लॉग्स बना नहीं पाया तो आज बना रहे फिर से देख सकते हो बैक साइड पे एक बहन और साथ में रूपू का में चला गया और यार रूपू हाय बोलो वो यहाँ पर क्या बना रहे नहीं पता देखते हैं क्या सीन है क्या करेंगे आज का ब्लॉग सुनो भाई थोड़ा सा नेक्स्ट लेवल वाला ब्लॉग्स बनाएंगे तो आज थोड़ा सा घूमेंगे पतार की साइड में घूमना है और बहुत कुछ काम भी किया था पहले तो रुपू भी अभी तक काम कर रहे हैं क्या करे पता नहीं भाई आप सबको दिखाई भी नहीं दे रहा है सो जो भी हो गया एंड देखना साथ में एंड स्पॉट करो सो लेट्स स्टार्ट द ब्लॉग सो कैसा लोग देख सकते हो रुपू यहाँ पर क्या कर रही है नहीं पता ये क्या चीज़ है ये जो कुच्चू का पैर अच्छा कुच्चू का भी पैर होता है सो आप लोग को अगर आप लोग को नहीं पता ना तो रूपू को पूछो कुच्चू का भी पैर है बोला है तो ये लंबा लंबा पैर उसका पैर है उसका पाव है मतलब कुच्चू का पाव को अभी खाएगा किसके साथ खाएगा बताओ मीट का साथ तो अच्छा गैस आप लोग देख सकती हो ये जो है ना भाई क्या चीज़ है हिंदी में क्या बोलते हैं हमको नहीं पता बट कुच्चू का पाव बोलते हैं पाव है क्या पाव है अच्छा तो कुच्चू का ये वाला पाउच ये वाला पाव ना सब्जी बना कर खा सकती हो चलो कुच्चू का पैर अच्छा कुच्चू का पैर कितना लंबा दिखाओ कितना लंबा है दिखाओ कुच्चू का पैर कितना लंबा है इतना लंबा और दिखाओ अच्छा वाओ इतना लंबी है बाप रे मैं खाऊंगी अच्छा तू खाओगी किसके साथ क्या सब्जी बनाएंगे ओमा बेदर पिग मीट 1:49 बज रहे हैं शाम हो जाएगा पूरा 4 बजे तक करना पड़ेगा इतना ज़्यादा है ना देख सकते हो पूरा है इसमें पूरा सो गाइस अभी हम नहा धुला के अब निकल चुके हैं तो अब आज अभी थोड़ा सा घूमेंगे पतार के छत पे चलते हैं गाइस सबसे पहले देख सकते हो मेरा टेटू जो है ना भाई देख सकते हो टेटू थोड़ा सा समा करे एंड बैक साइड पे देख सकते हो रूपू है भाई रूपू सो गाइस आप लोग को बता दो रूपू का असली नाम है डाउली तो आप लोग को जिसको नहीं पता ना तो आज से समझ लो उसका नाम है डाउली है देखो अच्छा से देखो सो जो भी हो गाइस एंड देना साथ में और भी ज़्यादा सपोर्ट करना तो आप सब लोग ब्लॉग्स बना पाएंगे तो एक्चुअली भाई आप सबको बता दूं तो डेली ब्लॉग्स बना नहीं सकता बिकॉज काफ़ी ज़्यादा काम वगैरह पर चल रहा है तो जिसकी वजह से मैं डेली ब्लॉग्स अपलोड ही कर नहीं सकता तो एक्चुअली मैं आजकल यूट्यूब पे इतना ज़्यादा एक्टिव नहीं रहता हूँ बिकॉज हर किसी का प्यार नहीं मिल रहा है तो अगर आप लोग को फेसबुक पे देखना है ना भाई मैं फेसबुक पे डेली ऑनलाइन रहता हूँ क्योंकि भाई फेसबुक में ज़्यादातर प्यार मिल रहा है तो आप लोग सुने लगे फिर नहीं जना दाउलिया मा सिबदो सिला सिबदो मालाय मावटिया नै मावटिया सिला सिबगासिनो दङ ओरैजाय नै बाब्रे सिला सिबदों मेगन मोहेरलायथारदों नामा हरलाय
मेगन मोहेरलायथारदो या सिला सिबदो गोसो होनानै बिराद सिला सिबदो आरो इ हाजोबो गजालायो बा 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 बा। सो गाइस अभी हम जा रहे हैं पटार की साइड पे, देख सकते हो पूरा ये जो रोड है ना भाई, पूरा रास्ता जो ना पूरा गंदा हो चुकी है, पूरा बारिश दे रहा है। एंड इसी साइड पे देख सकते हो भाई, इसी साइड पे पूरा आटामल का बागान लगा हुआ है। जल्दी चलो, नहीं चल रही तो क्या हो रहा है तो चलो। तो हम जाएंगे अभी पतार की साइड पे, थोड़ा सा कैट वगैरह देखना है। पूरा अर्जेना ओइ थिंजा गय बागान नुदों ना नै ओरै गय बागान ओमफ्राय बेवहाय तरमुस गायदोंमोन आरो सिगाङो, ओमफ्राय दा गैला। जों दा थांगासिनो आरोना दुब्लियाव थांनि माइखौ नायनि माइखौ। माइआ जोंना बेसेबां बुरजा गायदों नायनो, लोगोफोर जोबजासे नायबानो जाबाय आरो होमबानो नुगोन। जायखिया मबाइलावहायलै भिडिअ। हेलौ गाइस होनदोलाय ओमफ्राय फामफुलि दोङो अहाय दङ होमबाथ' मिथिनोहाय आइ थानायखाय थांफिनला। आया मोजां जायाखै भिडिअलाय भिडिअ बाहाय हेल' होनदोलाय भिडिअखौ नायनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो ना, खावलायनाय थाबाय जालाय सिना रानिया दाउलिया, ओमफ्राय नैबे रानिया डेन्जारसो रानिया हिन्दीआव लाबावसो। दे हिन्दी रायलाय मा रायलाय बेनिफ्राय आं दायो बेलेग जायगायाव थांनांगौ जाबायलै, मोनसे ट्रेक्टरनि माल लायनो। बेनिफ्राय बेयाव थांनांगौ जासिगोन आरोना। बेनिफ्राय बेयावबो ब्लग्स बानायनोसै, नोंथांमोना जोबोद नायबानो जाबाय। थ' बिराद गोबावनि उनावसो ब्लग्स ओंखारदों नालाय, स' नै दाउलियाबो थिं दङ। स' नोंथांमोना जोबोद नायबानो जाबाय गाइस। गय नै दाउलिया गमानबा गय मोनदो थाइनै गाहाम। ओइ बिगुरनि गायनायसोमोन मा गायनायसोमोन खोमा हा गायनाय नङा गायनायसो मोनदो। फान्थाव खाबावबायसो माजों जागोन नों माथो फान्थावखौलाय मानो खाबावखो दा ओंख्रि जाखां माबा दंखायो माथो गांफुङाव गांफुंनिसो होनबा खा इफाइसल'गुनि। हाँ गाइस आप लोग देख सकती हो रूपू यहाँ पर बैंगना तोड़ रहा है। कितना तो है? सिर्फ 5 टू मस्त टू ये yang lauka आरो आं गोजौथार न हम बाखि मेरे आं हानहरनि ओइ गोजाया ओइ मोनद्रायबाय खोमा मोनद्राय नामा बाल मोनद्रायखै बिलाइ बे फिसा जागोन दा ए मालाबा ओंख्रि गैयाबा जागोन खोमा गाबोन आलुखौलाय खनबेसे हानहरलै माजों संगोन ए बिदिजों ज' संजायो आलुजों भाजाजों देख सकते हो भाई यहाँ से व्यू जो ना भाई कुछ नेक्स्ट लेवल आ रही है। तो बिराद सान्दुं गोसा ओमफ्राय व्यू नोगोर मोजां नांदों आरो ओमफ्राय ओरैजाय मानसिफोर दोङो नै ओरैजाय जा फान्थाव खादो माबा माबि खादो मैगं खादो बैखौ हाननो हाया मानोबा गोरोंथारनि मा बबे मोनसेखौ हानदों बाजियालाय हाननो हायिनि खुन्दुलि हानदो नै खुन्दुलि हाननो हायिनि रागा जोंदो थाइसे गोलैबाय एम जागोन जेनदेन मेनदेन खुन्दुलि फिथाइनि ओमफ्राय आरो हानबावगासिनो दङ दाउदैया बवा सफैखादों माथो हाया इहि मा नांखैलाय। तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूँ, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।